बिबार लाइसियानो जोंनि बर' रावनि गिबि लाइसि। बर' थुनलाइ आफादा बिनि उनावसो सोरजिनाय जादोंमोनब्लाबो जाय गेदेमाफ्रा बिबार लाइसिखौ बर' सात्र सन्मेलननि जेला बिथांमोनहा खालामदोंमोन, बे समावनो बेखौ लाइसि महरै बिथांमोनहा दिहुनदों। आरो बे बिथांमोनहानो बेसेबा बोसोर गोबावनि उनाव 1952 16 नभेम्बराव बड' थुनलाइ आफादखौ बिथांमोनहा गायसनदों। बे गेदेमाफ्रानो बे हाबाफारिफोरखौ बिथांमोनहा थुलुंगा होलांदों। आरो बे बिथांमोननि बे हाबाफारियानो दिनैसिमबो जों बर'फोरनि उन जोलैफोरनाव गोहोम गोग्लैनानै दं आरो हाबाफारिखौ मावगासिनो दं। सतीश चन्द्र बसुमतारीनि बे दैदेननाय समाव बै समाव बिबार लाइसि ओंखारबाय। दिनैसिम बे बिबार लाइसिनि माखासे जायफोर सिगाङाव सेबखांदोंमोन बेफोर खिन्थु दिनैसिम माने बर' समाजाव रावजोंबो सावरायजायाखै। दा बिनि थाखाय माबाफोर हाबाफारि लादों? बे हाबाफारिखौथ' क'क्राझाराव माखासे मानसिफ्रा गोदोनि बे बड' माने बाहाय 8 खोन्दो माने बिसार बिथांमोनहा दिहुनदोंमोन। नागिरै नागिरै बिथांमोनहा बेखौ सुजुनानै दिहुनदों आरो दा बेखौ मोननो हायो। आरो थांनाय माखासे दाननि सिगां क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव बिथांमोनहा बे बिबारनि बे माबाखौनो सानखौ फालिदों। बेबो बिथांमोनहा बिबारखौ आरो गोदानै माखासे सेबखांदों। बे हिसाबै नोंथांमोनहा खबर लायोब्ला क'क्राझार फरायसालिमायाव खबर लायोब्ला बेखौ मोननो हागोन। बिबार लाइसिखौ बुङोसो मानसिफोर बिबार मुगा माबा मुगा, खिन्थु दिनैसिम जों नुबाय फरायगिरिफ्रा खिन्थु बांसिन बिबार लाइसिनि बागै गोबाङानो मिथिनाय। बे पण्डितफोरनि गेजेराव बे दङ दाबो। जिखुनु जिनिसावनो जेनेबा बै समाव जोंहा साहारि आरो खोलाहारि माने जेनेबा दुधनै सुनैफोरखौ बिथिंमोननि साहित्य सरकार जादोंमोन, समाज सेबा जादोंमोन। बिथांमोननि गेजेरावबो सानसुमा माखासे दंमोन। बिथांमोना माखासे हाबाफारि मावोमोन आरो दा बे जिनिसखौ पण्डितफोरनि गेजेराव सावरायलायगासिनो दङ। बिसोरो सोर सिगांमोन सोर उनमोन, दा बेखौ उननि समावबो थिग खालामनायनि राहा दं। 1924 मायथाइयाव जाय बिजाबखौ माखासे गेदेमा सुबुंफ्रा सोरजिनानै गालांबाय, बे समावथ' प्रेसबो गैयामोन, सेबखांनायबो जेबो लामा गैया। अब्लाबो बिथांमोना आखाइजों लिरनानैनो उनावहाय साफायजाबाय। आरो बे बिजाबनि मुङानो जाहैबाय लाइसि महरै बिबार। दिनै फैयै फैयै बियो 2024 मायथाइयाव माने 100 बोसोर जाबाय। आंनि समावनो बियो 100 बोसोराव आगान होबाय। आरो बे खाबुखौ जोङो बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोङो मोनबाय। उदालगुरिनि बर' थुनलाइ आफाद बिथांमोना गोसो गोरबोजों बेखौ लाबोबाय। आरो बेजों लोगोसेनो जोंनि मोनसे सेल्फ-हेल्प मोनसे बानजायफोरबो जों दाबाय। बेनि गेजेरजों दिनै माने जोबनाय बुब्लियाव सौफैबाय। फुंबिलियाव जोङो बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानजाथाव आफादगिरि सुरत नार्जारि सारनि आखाइनि गेजेरजों बिरहोबाय। बेनि उनावहाय जोङो बे बाराव गोदान मोनसे हाबाफारि हिसाबै बै समाव जायफ्रानाखि 1974 मायथाइयाव रमान हांखोनि सोमावसारनाय जादोंमोन, बेनि उदालगुरि बै समाव दरं जिल्ला उदालगुरिनिफ्राय जायनाखि मुंख्लं जादों माने सम्बार मुसाहारि, बेनि देरसिन फिसाला बुद्धिराम मुसाहारिखौ जों लाबोनानै बेवहाय बिबार बावहोबाय। बेयो मोनसे जोबोद समायना जादों आरो नायथावना जादों। गासैबो हाबाफारिया मोजाङैनो जादों। बेनि उनावहाय जोङो सावरायमेल लादों। सावरायमेलाव जों जाय जायखौ लुबैदों, जाय जायखौ हास्थायदों, गासैबो फैजोबदों। जोंहा बिटिआरनि चिफ मानजाथाव प्रमद बर' सारा मोनसे एंगारनो हायै जाहोनाव सफैयाखिसै। नाथाय बिथांनि जि मासि, बेखौ जोङो आसामनि केबिनेट मन्त्रि अर्खगोरा ब्रह्म सारनो होबाय। बिथाङा गासा सावजेननायजों लोगोसेनो बे जोंनि सावरायमेलखौ बेखेवनानै होबाय। आरो बेनि उनावहायनो जोंनि बर' कसारि काउन्सिलनि मानजाथाव गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेस्वर बसुमतारी बिथांनि आखाइनि गेजेरजों जोङो माखासे बिजाब बेखेवबाय। बेवहाय दङ जोंहा बानजाय आफादा दिहुननाय जि मोनसे बिसम्बि, जोंनि मा होनना बुंदों, जोंनि बिबार लाइसि, बिबारनि आगान, जों बेखौ दिहुनदों। बेयो 550 पेजनि बारा।
जोबोद मोजां जादों होननानै आं बुंगोन आरो बिनि अनगायैबो माखासे बिजाब बावहाय बेखेवदों आरो बे हाबाफारियावनो जोंनि आसाम आयेन आफादनि मानिजाथाव जोंहा बुंथिगिरि स्पिकार बिथाङाबो फैदों जोबोद बेसेन गोसा बिबुंथि लाखिलांबाय जोंनि बर'फोरनि सासे जारिमिनारि सासे हिस्ट'रियान सासे लिंगुइस्टिक जोंहा डक्टर प्रेमानन्द मुसाहारि बिथाङाबो सौफैदों जोंनि आसाम आयेन आफादनि सासे सोद्रोमा लरेन्स बिथां इस्लारि बिथाङाबो बहाय सफैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा बहाय सफैदों जोंनि आसामनि सा सानजा खोला सोनाब गासैनिबो जोंनि जिल्लानिफ्राय बहाय बाहागो लाफैदों जोंनि अनजालु फरायसाफ्रा बहाय बाहागो लादों जेरै नोंथांमोना बहाय बाहागो लादों जोंनि हारिमु मोसाखावरिफ्रा बहाय बाहागो लादों गासैबो हाबाफारिया समायना जादों आरो बेजों लोगोसे देरसिन बाथ्रा जाहैबाय जोंनि बर'फोरनि गेजेराव जेसेबांनाखि जोंहा साहित्य एकाडेमि बान्था मोनग्रा बिथांमोनखौ जों बहाय लाबोदों बिथांमोना फ्रायानो फैदों फैनानै जोङो बिथांमोनजों ज' मोनसे साहा लोंलायनो हादों ज' जिरायलायनायनि खाबुखौ मोनदों आं सानदों बेखायनो बेफोर गासैबो हाबाफारिया जोबोद समायना जादों जोबोद मोजां जादों जाफुंसार जादों जों हानायमानि जायगाखौ जोङो फोसाबनोबो नाजादों समायना खालामनोबो नाजादों आरो बेबायदिनो जोङो दा जिखौ नुदों बेबायदि मोनसे सावगारिखौ जों मोननो हादों आरो जोङो जायगा होनायनि थाखाय जों साबायखर बावनांगोन बे उदालगुरि फरायसालिमानि गोरायुं बिथांखौ जों साबायखर बावनांगोन बिथाङा जों जेखौ लुबैदों गासैखौबो बिथाङा जोंनो होदों बेनिखायनो जाफुंसारदों आरो बे बिसम्बि दिहुननायनि बेलायाव जों साबायखर बावथारनांगोन जोंहा बिटिआरनि मानिजाथाव लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङानो बानजोबदों जानायनि बेलायाव जोंहा बिटिआरनि मानिजाथाव मावफुं सोद्रोमा डक्टर निलुत स्वर्गियारि बिथाङा जानायखौ फोजोबदों दा बेबायदि जोङो गोबां मदद मोनदों थुलुंगा मोनदों जोंनि बिटिआरनि मानिजाथाव चिफ बिथाङा मैया हराव खबर लाहरदों हाबाफारिया माबोरै आवगायदों आं बिथांनो गासैखौबो खोन्थादों दा बेबायदि जोङो थुलुंगा मोनदों रायजो राजानि थुलुंगा मोनदों नोंथांमोननि थुलुंगा मोनदों नोंथांमोना फैनानै दिनै जोंखौ जेरैबायदि थुलुंगा होबाय बेनिफ्राय साबसिन आरो जोंनो मा नांबावगौ रायजो राजानि मदद फरायसाफोरनि आरो लोगोसे जोंनि थुनलाइगिरिफोरनि जि मोनसे ज' जानानै परिबेसखौ जों मोनबाय बेनिफ्राय साबसिन आरो मा परिबेस जोंनो नांगौ जोबोद जोबोद साबायखर